كاربي ترايبل بلوكا غوكينو مايشورو انجن فيغاسني كولومبا رجفر غباوزن ديني منشي بيجيو لانا نفيباي رايز رازا ننتانمن انجني بيكونا كنتانا ننتانمن بسوزادن ننتانمن بيكون ميتي راو بغي خلال تيو بو انجن ننتانمن اسي جيني برو راو جن ميتي وسين دوني جيناكي سوشيال ميديا وهاي كوران بيجين فرام ننتانمن نوايت هدن Uttar Pradesh وهاي منشي هازكو سينكوناني لما خلامني وهاي solution labor فرا بي سينغون دان خانان دوغو بيني فراي جنغي آسامني ساني دوغو فراي آنغو منتيني وحاي ساسيا برو جانانغو فراي قدون سينغو حاي نان خانان دوغو دني سيمب بويو نيو حاياكي دني سيمو حاي سات عدي نو حاپاي بيكو بخوناي ني بي بوستا لغا سنو سوخرا ماني حاياكي سوليس ميتار پنساس ميتار بيكو بايدلو درين خلامنا حايا ناني بيدن فراي موشنا غازي جايا عرم ميتيني باي ديبلا بي حاجر سنخاو ناني غايا وحاي माने मन्दिर बदोंमोन बे मन्दिरखौ बोखारनानैहाय बे हाजोखौ गुदुं खालामनानैहाय सिंजों लामा खालामनो नागिरनायावहाय बे जाथाया जादों होननानैहाय दा साइदावहाय मन्दिर फिसा खालामनानै दोनफिनबाय होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो दा दुखु नांथावा बेसो बेसराफोर दिनैसिमबो सोरखौहाय जावनानै जिउनो राहा खालामबाय थादोंब्लाबो हायाखै माने गोजौनिफ्राय हाया गुरै जाहैदों माने जावनानै बोखारलानो गयो जावनानै बोखारलानो गयो हाया गोग्लैयो आरो गोजौनिफ्राय जावनानैहाय बिसोरखौ बख'नायनि मानसिफ्राथ' जेबो जायाखै माने सिङावनो दंजोबो गासिनबो माने बेखौहाय केमेरा सोहरनानैबो नायजोब्बाय आरो बिसोरनोहाय मोनसे पाइप खालामनानैहाय मोनसे पाइप खालामनानै बिसोरनो गुदुं गुदुं ओंखाम दै बिदिनो गोथाव गोथाव जाग्रा फिथाइफोर बेफोरबायदि फाथाय हरगासिनो दङ बिथांमोननोहाय बिथांमोनखौ बिराद नोजोर लाखिगासिनो दङ आङो जायगायाव थांनानै देखायहैनो सान्दोंमोन नाथाय हानाय नंलिया मानोना आं सुथिखौनो मोनाखिसै दा सिरि आं डाइरेक्टलि होजों थांनानैनो देखायगोन ओरैबायदि आं साननाय दंमोन आरो दा मा खालामो लोगोफोर दुखु नांथाव बाथ्रा बिनिफ्राय सासेया जोंनिनो बर' फिसा जानो हागौ माब्ला दिहुननो हागोन दिहुननो हाब्ला नोंथांमोना खौरांनि गेजेरजोंनो नुफिनखागोन आरो लोगोसे मोनसे आं नै बेखौ बुंनो सानो बे मानसिया दाखालि बेंगलरावहाय हारसा हौवाजों बिसिनि उन्दुनायाव हमजानाय मानसि ओमफ्राय बियो जों भिडिअ हगारोब्ला जोबोद गाज्रि गाज्रि खमायनो मानसिफ्राथ' बिदिनो बखिनाय मानायाथ' बयबो थाखायो थायबा आसिया गासिबो समान नङा होननाय बायदि थाखायो दा बैसोरजों लोगो जानानै बे हिन्जावा दासिमबो खमायनायाव बखिहनो आरोखि बिनि भिडिअखौहाय आंबो होनाय जादोंमोन नालाय नाथाय आं होग्रोआखै सिगां आं सिगां होग्राखै सिगां फैग्रोनाया बबेयाव फैग्राया बेखौ बुं थेवबो दा नांथों नांथों बे खमेन्ट हबाय थायो आरो आंनि भिडिअ होनायनि मादायाव चेनेला आंनिनो देरसिन जाहैबाय दा आंनि देरसिनखाय थांखि खालामनानैहाय माने बियो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाय थायो बे हिन्जावा नंमारगौदां गामिनि मानसिफ्रा आङो फन खालामनानै खोन्थाहरनायफ्रा बिसोरखौ सामलायनो हाया बिराद डेन्जार बिसोरो होननाय बाथ्राया दा नंमारगौआनो बायदि मोनबाय आङो बे खेमसेल' नङा इयो खोन्थाम खोनब्रैसो जाबाय बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनाया सोरबा सोरबाथ' एसे एनै बखि हरो ना बै बखिनियाव थांनानै ओरैबायदि सापर्ट खालामहैयो ओमफ्राय गाज्रि कमेन्ट हरनोसै आरो बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो बेखौ बुंनोबो गोसो गैयामोन नाथाय आंनावहाय बेनि माखासे हौवाफोरजों उन्दुनाय मानाय खुदुं बायनाय सिगारेट सोबनाय जौ लोंनायनि फट'बो बायदिसिना दङ आंनावहाय आं हगाराखैसो आङो बै जायनाखि भिडिअ भाइराल जादों बैखौल' होदों मानोना फट'मा भाइराल जायाखै भाइराल जायै बुस्तुखौ जों हगारग्रा सिगां भाइराल जाखांनानै फैनाय बुस्तुखौसो जोङो हगारो आंना जाबाय दे दिनै बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ फोजोबबाय आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाय दंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलाव गोरोबा साबस्क्राइब खालामदो हायोब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो इसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आरबि ट्राइबेल ब्लगआ गोख्रैनो माइसुराव आंजों फैगासिनो दङ थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना